गुड मर्निं लोगोफोर गोजोन फुंबिलिनि बयनिसिमबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय फिन खेबसे बयखौबो बरायहरनाय थाबाय। सासे हिनजाव सानै गथ' गोनांखा हारसा हौवाया सासे बर' आइजोखौ बुयै बुयै ब्लेकमेल खालामनानै हाबा खालामदोंमोन जाहैबाय। हाबा खालामखांनायनि खैदिनमान उनाव बिथांजोखौ गाज्रि बेबहार आरो सानसे दिना गावखौ बुयै बुयै बुथारथारनिसैमोन होननानै कल रेकर्डनि गेजेरजों फोरमायथिनानै लादों। नोंथांमोननो फुल रेकर्डखौ स्क्रिनाव होगासिनो, नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांबाय था। हेलौ खुलुमबाय आदा, इयो निउस हिरि माबायाव नांदों ना आदा? माने आङो मोनसे निउस होनो सानदोंमोन आदा। औ होनो हागोन दा? मा निउस बा? माने आङो माने आंनिबो भुल दङ आरो ना, ओमफ्राय माने आंखौ दासो निउसाव माने होदो आरो आं माने हारसा हौवाजों हाबा जादोंमोन। बेनिफ्राय बे आंखौ निउसाव होदों, माने इनि गासै बुंनायफोरा माने मिसा बाथ्रा आरो आंनाव मोनसे मोनसे माने प्रुफ दङ आरो ना। इया माने अलरेडि माने गथ' सानै आरो हिनजाव दङमोन। ओमफ्राय आंखौ बिदिनो ब्लेकमेल खालामनानै बुयै बुयै हाबा खालामदोंमोन। दा जोंहा न'नि मानसिफोरा गासैबो माने इनि सायाव माने निउस होनो नागिरदों आरो। हारसानाव जादोंमोन, ओमफ्राय हारसानिफ्राय फैदों। हो? माने हारसानिफ्रायनो ओंखारबोबाय, माने गारनानै फैबाय हारसाखौ। माने इया हिनजाव दङ, माने हिनजावाबो खदाय अखान्थि खालामबाय थायो। आं मैया न'आव थांदोंमोन, माने थांनायाव आंखौ माने बया माबा खालामदों। खदाय माने नांलाय खमलाय जायो। ओमफ्राय आं उन्दैखौ मोजां बुजायनानै, जिहेतु नोंहा जेनेबा बाबु सानै दङ आरो हिनजाव दंखायो, नों इसोरजोंनो मोजाङै जादो, आं न'आव थांनोसै होननानै आं न'आव फैदो। बेनिफ्राय बियो आंखौ दा माने बया माने ओरै खालामनानै आंखौ निउसाव होदो, इयो निउस एंगारदो असमिया निउसाव। मा होननानै? आं नोंथांनो हरनो हागोन नामा वाट्सएपाव? हा? नोंथांनो आं निउसखौ हरनो हागोन नामा वाट्सएपाव? माबायदिबा निउसआ? नोंथाङा नायना लादों। ओमफ्राय आं दा माने इनि सायाव होफिननो सानदोंमोन। जोंहा माने फादार मोना गासैबो न'नि बिब'मोना होनो सानदों आरो ना। इयो आंखौ माने बुनानै बुथारसिगौमोन सानसेखालि। केसआथ' अलरेडि होनाय दंखायो आदा। होनाय दंबा प्रेसार खालाम केसखौ। माने नै आं बुंनि आदा, माने केसआथ' जोंहा माने आंखौ इयो सानसेखालि बुयै माने बुथारसिगौमोन आंखौ। बेनिफ्राय आंनि प्राइभेट पार्टआव बिदि माने एटेक खालामदोंमोन दे आदा, हादोंमोन। ओमफ्राय बिसानि बिबाजैया आंनि मबाइलखौ अलरेडि दाय बुख्रुबजोबनानै होखाजोबदों बियो। ओमफ्राय बिनि उनाव बिसानि बिबाजैया आंखौ बुनायखौ नुनानै ओमफ्राय जोंहा फादारनो माने खोन्थाहरबाय, नोंसानि फिसाजोखौ बुथारसिगोन दादा, नोंसानि फिसाजोखौ फैनानै लांफैदो होननानै। ओमफ्राय जोंहा बाबाया हिदिना गुवाहाटि थांदोंमोन। ओमफ्राय जोंहा जेठा थायोना गुवाहाटियाव थांदोंमोन। ओमफ्राय जोंहा बाबा मोना 6थासोआव मोनानि 6थासो बाजियाव जोंहा बाबा मोना माने न'आव होसोलांबाय। ओमफ्राय आंखौथ' बुनाय थै गनाय नुजोब्बायना थांनानै। ओमफ्राय लोगो आंखौ लानानै ओमफ्राय माने सिसि केमेराया बुख्रुबदो मादो होनना बुंदो। जेनेबा आंखौ बुथारसिगौमोन। ओमफ्राय मेडिकेल खालामनायाव गासै रिपर्टआ ओंखारजोबदो, माने आंखौ जेन'का बुदो बिखौ हैबाय थानायावहाय। थानायाव केस हैनानै आंखौ न'आव लानानै फैबाय बाबा मोना, न'निफोरा आदा मोना जोंहा। ओमफ्राय बिनि उनाव केस होनानै बेखौ पुलिस एडिसनेल एसपि सारमोना नागिरबाय, असि सारमोना गासिबो नागिरनानै ओमफ्राय बे खारखुमानानै थाबाय। सानबासो खारखुमानानै थाबाय, बे न'आव थानो हायाखै आरो। थानायाव माने हाजिर जानो बे जायाखै। ओमफ्राय अलरेडि माने केसआ रेजिस्टार जानोसैमोन। ओमफ्राय आंहाथ' मबाइल सबाइल गैला न'आव। ओमफ्राय बे आंखौ थगाय उनाव बेलेगनिजों कन्टेक्ट खालामनानै आंखौ माने लिंहरफिनबाय, खुलुमनानै गाबै आथिं हमना खुलुमना। ओमफ्राय आं न'निफ्राय खारखुमा लांफिनबाय। माने आंबो माने एसे जाबाय आरो, जेनेबा इथ'खौथ' बासायनांगोन दा बिदि होननानै। केसआथ' रेजिस्टार जादोंमोन नालाय। ओमफ्राय बे आंखौ थगाय लांफिननानै इयो आंखौ केसखौ उथाय होबाय। उथाय होनानै न'आव लांफिननानै आरो आंखौ माने बुफिनबाय थायो। माने मेन्टेलि आंखौ बिराद टर्चार खालामो, ताला मारि दोनो बाहेरखिजा, आंखौ बर'बो थांनो होआ, मबाइल सलायनो होआ, इन्सटाग्राम नायनो होआ, फेसबुक सलायनो होआ। ओमफ्राय आंनि एसे माल दंमोन दिनै लाबोजोब्बाय। ओमफ्राय दा बे आंखौ निउसाव होना होदो, गाज्रि माने माबा खालामदो आरो, गाज्रि माने सब बाथ्रायानो नंखाय गोजाजोब गासैबो। हाबाया माब्ला जादोंमोन? हाबायाथ' दिनै मास मोनबा 6 मास ओरैल' जाबाय। मिथिखायामोन बेखौ हिनजाव दं होननानै, गथ' दं? ओमफ्राय आंहा अलरेडि आंहाबो सासे नारि दंखायोमोन, हासबेन्ड दंखायोमोन। माने जिदिना खारनाय जादों हिदिना आंनि गाज्रि माने फट' इदि लिरनानै इयो आंनि फेसबुकाव होदो, आंनि मबाइलखौ हेक खालामना लाजोबदोंमोन ना, गाव गायना नुनाय। बिराद नाखौ माने बिराद बुखायो, मिथिखायो आंखौ हाबा जायो होननानै बिराद बुयो। ओमफ्राय बिदिनो आं खारनाय जायामोन इदो। आङो जोंहानि आयं लानाव थांनो, जोंहा बाबा मोना होनबाय आरो आंखौ, नोङो गुवाहाटियाव आयं लानाव थांथां, जोंहा माने निजा जेथा दोङो गुवाहाटियाव थाङो होननानै आंखौ बरमानिफ्राय आंखौ जरदबस्ति गारियाव सोना लांदो, गारिखौ लक मारिदो। ओमफ्राय जोंहा गुमै जोंहानि हासबेन्ड मोना आवगैदोंमोन, बिखौबो इयो गारि एक्सिडेन्ट खालामलांदो। आंनि हासबेन्डखौ गारिखौ सस्ट्राय होनानै खुनलायनानै लांदो आंखौ। बेलाय मसलपुराव आंखौ बिदिनो फेसबुकाव मेसेज खालामदाव ओमफ्राय बिदिनो मोजां गोदै बाथ्रा बुंनानै आंबो लोगो बायदि रायलायबाय थाबाय। ओमफ्राय बिदिनो सानैबो माबालांबाय आरो। बिनो आंनो बुंजादो आरो, गनायनाय नङाथ' आदा। खिन्थु नुदों आदा दाइसिना हारसा समाजा लोगो निउसाव होदो। नोंगोन दा जोंनि माने बर' होननाय लोगो डाइरेक्ट माने इसोर मिथिखायो, जुनथु सुबर्नआ होदो निउसखौ आं मिथिगो, माथोखौ हमनो हादो। इ माने अलरेडि मिथिखाजोबो आरो ना, अनुपमा बरुवाया बया मानसि आरो मसलपुराव कुनु दिन माने
सिगांनिफ्रायनो रावदोबो रिलेसन गैखाया माने जोंनि बर' सिख्लाफोरखौ आंल' नङा दा आगोलावबो जयसिं ब्रह्म होननायनि भागिनाखै माने इनि जिन्दगि बरबाद खालामखांखाबाय इयो आरो बुहुत माने बर' सिख्लाफोरनि जिन्दगि बरबाद खालामदो इयो सिगांबो होमबाबो मिथिखाबाबो माने जोंनि हारसा समाजा इखौ सापर्ट खालामनानै दिनै निउसाव होनानै होदो आं फन खालामबाय थादों आंनि फनखौ रिसिभ खालामाखै दायो निउस लाइभनि निउस इन्टु रिपर्टारा होदोंमोन इ माने आं रिसिभ खालामाखै आरो ओमफ्राय नोंनि नाम्बारखौ जोंहानि आब'आ हरदो ओमफ्राय आं आरो कन्टेक्ट खालामबाय आरो नोंथांदो पुलिसनो होखानाय दोङो इयो आंखौ पुलिसनि सिगाङाव बुला होननानै लिरनानै लाना फैदो थानायाव नंगौ दे बुहुत माने जोंनि बर' सिख्लाफोरा बा बर' हिनजावफोरा इदिनो आरो गुबुन जातिखौ फोथायनानै माने निजिनि माबाखौ बरबाद खालामना लायो उनावसो पस्तायो बेखौनो बुंनो सानगोन आरो आं दा जेनेबा मानसिफोरखौ कुनुदिन माने इदि दे नों भिडिअखौ हर दे जोङो होगोन दे आरो नायग्रोनानै ओमफ्राय जिखिनि बुंदों जेनेबा नोंनिफ्रायनोथ' क्लियारथ' नैबे जोंहानि फादाराबो रायलायगोन जेनेबा दा जि बुंनाय बेथ' क्लियार नङा होमबा आगोलनि फिसायालाय नोंनि आगोलनि फिसायाथ' आंखौ लाखाला थानायाव लिरना फैखादो आरो जोंहानि जिथु फिसाजो इयो जोंहानि निजा आब'आ लाखिदो आरो आंनि बिब'नि जाया आं दा न'आव दोङो जोंहा बाबानि जोंहा मादार गैया रावबो गैया न'आव बाबा आरो आंल' दोङो ओमफ्राय माने जोंहा न'निफोराबो आंखौ लाबोनानै सिरि दोङोमोन आरो जेनेबा इदि दोनला दे न'आवनो थाथोसै न'आवनो जाथोसै ओरै होननानै न'आवबो रावबो गैखायाना जोंहा आदाबो फंबायबो गैयाना ओमफ्राय बाबा मोना न'आवनो थाथोसै न'आवनो माबाथोसै होननानै खिन्थु इयो माने दिनै निउस होनानै होदो आरो मिसा बदनाम होदो इनि थाखाय जोंहा न'निफोरा होनदो जोंबो होगोन होननानै आरो इदि बुंदो माने गावाय जुदि मोजांबा गथ' खानाय आरो हिनजाव थाखानायनि उनावबो मानो मालाय हिनजावदो मानो रायलायदोंमोन जेनेबा आरो आंल'थ' नङाना जोंबो रायलायदोंमोन गावाय बुंदो इदि होननानै गावाय जुदि मोजांबा गथ' खानायनि मोखांखौ नायना हिनजावनि मोखांखौ नायनानै मानो इयो आंजों रायलायदोंमोन खिन्थु आंखौ न'आव फैनाय जादों आरो ना जेनेबा आं होनदो जेनेबा नोंसानि हिनजाव गोदाराबो अखान्थि जानाङा जोंखौ लाना अखान्थि जाबाय थायोना ओमफ्राय आं होनदो आरो नोङो जिमान जि जाबाय नोङो जेनेबा जों सानैबो गारलायलायनोसै आं न'आवनो थाहैनोसै नोङो हिनजाव गोदार आरो गथ' खानायजोंनो मोजां संसारखौ जादो ओरै होननानै आंखौ माने लिंहरफिनबाय थादोंमोन आं थाङाखैमोन थ' लोगोफोर दिनैनि भिडिअआ एसेनोसै नोंथांमोना भिडिअखौ नायनानै मोजां मोनोबा लाइक कमेन्ट शेयार आरो लोगोसे साबस्क्राइब खालामनो दाबाव थेंक इउ फर वाचिं लाभ इउ अल बाय